Divide 50-50 Assam होननानै बे मा जाखो दा खुनु खा खबरानो गैया खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर गिबिसिन थारावनो जोङो बिपिएफनिनो चिफ हाग्रामा महिलारिनि लाक्जारियास कारनि सायाव जों सावरायगोन नैथियावहाय बिनिनो बिबोनां मुनमुन ब्रह्मनि सायाव जों सावरायगोन थामथियावहाय नाम्बार प्लेटनि सायाव जों सावरायगोन ब्रैथियावहाय आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि सायाव जों सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन जों गिबिसिन थारावनो लाक्जारियास कारनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनोसै आं बे कारनि सायावहाय मानो भिडिअ लाबोदों होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ जे इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारनि 80 लाखनि कारनि सायावहाय बिपिएफनि सापर्टार्सफ्रा गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन आरो बिनि बिल्डिं लुनायनि सायावबो गोबां बायदिसिना बुंनाय जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय बै 80 लाखजों 1.4 crore बेसेबां फाराग दङ बेखौहाय नोंथांमोनाबो मिथिखागौ दा बे समावहाय नैबे लाक्जारियास कारखौ लाबोनायावहाय रावबो जेबो बुङाखै जों बेखौहाय मिथिगौ नाथाय बै इउपिपिएलनि जे 80 लाखनि कार्निभेल कार नैबे कार्निभेल कारखौहाय लानानै गोबांथार जोङो भिडिअआवहाय नुनो मोन्दोंमोन बेनो जाहैबाय मेगन सारलायनाय बर' रायजो राजाफोरनि हिंसा हिंसिनि माखासे नुथाय दिनै आं मानो लाबोखो बे भिडिअखौ आं लाबोआबो सानदोंमोन नाथाय आङो नुनो मोनदों दे बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा रायजो राजानि थाखाय दासिमबो मोनसेबो खामानि मावाखै नाथाय बिथाङा 1.4 crore कार लानानै फैजेनबाय दा बेखौ नुनानैसो आङो बुंदों दिनै जोङो बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला क्रिएट बड'लेण्ड एगेन नङा क्रिएट बड'लेण्ड कारापसन एगेन बेबायदिसो सोलिनो थांगासिनो दङ बर'फोरनि जायगायावहाय बेफोर गासैबो रायजो राजानि सम्पति बेखौहाय रावबो बिमा बिफानि सम्पति होननानै बुंनो हाया रायजोफोर दा इउपिपिएल पार्टिनियावहाय जि बुस्थुआ दङ बे बुस्थुनि 3 गुन हाग्रामा महिलारि सारनाव दङ दा बेखौ नुसेयावबो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफ्रा इउपिपिएल खौहाय जुमुदै मुजुनाय गाज्रि नोजोर नायनाय जोङो नुनो मोन्दोंमोन रायजोफोर सासे सीएमनाव सासे चिफनावहाय जुदि गंसे लाक्जारियास कारानो गैयाब्ला अब्ला बेखौहाय मा होननांगौ बेखौहाय नोंथांमोनासो मिथिखागौ थाखानांगौखा कारा थानांगौ नाथाय रायजोनि थाखायबो खामानि मावनांगौ दिनै जों नुगोन हाग्रामा महिलारिया मा खामानि मावो मिथिबायना कारापसनाथ' सोलिगासिनो दङ श्रीरामपुरावबो सोलिगासिनो दङ जों बेखौबो नुगासिनो दङ नैथियाव फैदो मुनमुन ब्रह्म बे भिडिअजों लोगोसे मुनमुन ब्रह्मखौ आं मानो लाबोदों मुनमुन ब्रह्मआ जाहैबाय सेक्रेटारियेटआव रायजो राजानि गेजेरावनो जुमुदै मुजुग्रा सासे गियान गैयै आइजो दा बेखौ देरहाहोबावबाय दा बियो इएम जाबाय दा बिथांमोना बिपिएफनि सापर्टार साफ्रोमबो बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि लुनाय न'आवसो मिटिं खालामदों हाग्रामा महिलारि लुनाय न'आवसो बिथांमोना जिरायनानैहाय मिथिं दावथिं जिरायदों बेफोरबायदि लामायावसो थाबायदों बेफोरबायदि बाथ्रा बुंबोदों हो नाथाय बे गासैबो रायजो राजाफोरनि सम्पति हाग्रामा महिलारिया गिबिसिन मन्थ्रि जाबाय बिनो गिबिसिन मावग्रोखानांगौखा बियो गिबिसिन चिफ जाबाय बियो रायजोनि थाखाय मावखानांगौखा बेखौहाय नाथाय अपोजिशन पार्टी बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्रा बुजिया आरो मिथिबायना बुजिब्लाबो बुजिया बेबायदि अबस्था जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दिनै नायदो इउपिपिएलनि मोनबा स्टर मोनबा फ्लेट बिल्डिं लुनानै दोननाय मोनबा स्टरनि बिल्डिंआव मुनमुन ब्रह्मआबो थांदों दिनै जों बेखौहाय ससियेल मिडियायावहाय गोबांथार बखिदों नामा गाज्रि बुंदों नामा सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय बानायनानै दोननाय बायदि दा सेक्रेटारियेट बिल्डिंनि सिङावहाय बिपिएफनि चिफआ बानायनानै दोननो हायाखैमोन इउपिपिएलनि चिफआ सीएम प्रमद बर' सारा बे बिल्डिंआव मा नांगौ मा नाङा बेखौहाय साजायनानै दोनदोंमोन बेखौनो मेगन सानानै बायदिसिना बदनाम खालामनोहाय नाजानाय जोङो नुनो मोन्दोंमोन दा इउपिपिएलनि सीएम प्रमद बर'आ इयुननि थाखाय साननो गोरों
बिथाङा बबे बिल्डिंआवहाय मा बुस्थु थानांगौ बेखौबो बिथाङा साननो हानाय गोहो दङ। हाग्रामा महिलारि बायदि गावनि थाखायल' गावनि न'खौल' साजायनाय गावनि थाखायल' बुथुमनाय बेबायदि बेनाव गैया। जाखिनि दङ बेजोंनो बिथाङा दिन्थिदोंमोन। नाथाय बेखौनो मुगैनानै गाज्रि मोननानै रायजो राजाया फेजेनदों। बे समाव नाय मा अबस्था जायो। थामथियाव फैदो नाम्बार प्लेट बुफायनाय। नाम्बार प्लेटखौहाय मानो बोखादों? जोङो नुनो मोनदों रायजोफोर BPF पार्टी देरहानाय लोगो लोगो बड'फानि मुसुखा हाब्रु सारज्लादों। नाम्बार प्लेट बोखादों। बेल' नङा दे, आं बेखौल' बुङाखै। ओरैबो नाय नोंथांमोना, बेयावबो दङ नै, बेयो जाहैबाय रौता BCDC अफिसनि साखाथियावहाय मोनसे बेनिश्वर ब्रह्मनि माखासे मा होनना बुङो नलेज सेन्टार बानायनायावनि बेयावनि नाम्बार प्लेटखौबो बोखादों। नोंथांमोना नायनानै ला। आरो नंखाय नंदोंब्ला खोनासं ससे। थांनाय BTC इलेक्शननि रिजाल्टनि उनाव जोंनि रौता समस्तियाव रौता BCDCनि सिङाव BCDC अफिसजों नांजाबनाय जि मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव नलेज सेन्टार बानायनाय जादोंमोन। दा बे नलेज सेन्टारनि जि मोनसे मुं नेम प्लेट बेखौ दिनै गोहोआव फैनाय सरकाराव फैनाय सुबुंफोरा बुख'नानै गारबाय। बियो जोंनि थाखाय मोनसे गनायथावै एबा मोजां खामानि जादों होननानै जों सानाखै। बेफोर खामानिया माबोरै जाखो? देरहाखांनायनि उनावहाय बेफोरखौहाय नोजोर होनांगौआ BPF पार्टीनि मावथिफोरनि दायित्व'। सोर मा मावदों सोर मा मावाखै, रायजो राजाफ्रा मोजां मावदोंना गाज्रि मावदों बेखौहाय नायनांगौआ BPF पार्टीनि दैदेनगिरिफोरनि दायित्व'मोन। नाथाय बिसोरो बिदियाव गोसो होआखिसै। बिसोरो मोजांसो मोनदों जानो हागौ। UPPLनि बानायनायसो, जोंनि बानायनाय नङा, बोखाना गाहरनांगौ बेखौसो सानदों जानो हागौ। मोनसे दायित्व' लानाय नुवाखै रायजोफोर। बेल' नङा, आरोबाव क'क्राझारावहाय जोङो नुनो मोन्दोंमोन मोनसे आरोबाव मा होनो रुपनाथ ब्रह्मनि मोनसे गोसोखां न' लुना दोननायावबो बेयावबो आरोबाव बुफाय बुसि खालामनाय जों नुदों। दा बेफोरखौ जुदि हारसाफ्रा बुफायदोंब्ला अब्ला बर'फ्रा होबथानांगौ। बर'फ्रानो जुदि मोजां मोनाब्ला अब्ला बै गुबुन हारिफ्रालाय मानो बोलो मोना जानो बाहायफोर? एसेथ' सिन्था खालामना। आं ओरैबायदि नुयो, आं जाय जायगायाव थादों बे जायगायावहाय हाग्रा गेजेरावहाय मानसि गैयि जायगायावब्लाबो लुनानै दोनोब्लाबो रावबो आखाइ टाच खालामा। मिथिबाय दा? नाथाय जोंना लामा गेजेराव लुनानै दोननाय एसेबां मोजां समायना रमायना बेखौ सिन्देन बोफाय बोसि खालामो। बेनो जाहैबाय बर' खिबुआव खर'। गावनि हारिनि थाखाय साननो रोङै, फिउचाराव मा जाहैगोन बेखौबो साननो रोङै। माखौथो बुङो गुबुन हारिफ्रालाय बर' खिबुआव खर'। जोंनि बर'फोरनि खर'आ बहानो खिबुआवसो दं। मिथिबाय दा? अब्ला सानना नायदो बेसेबां गाज्रि बुंजायो जों बर' हारिया। बेखौ सिन्था खालामनांगौलै, मिथिबाय दा? एसे ओरैनो जानला मोनला गोदाव सोराव खालामनो नाङा। आरोबाव आं मोनसे सरजाबदेरबावनोसै, PMAYG न'आ BPFनि सरकार फैनाय लोगो लोगो गुलाय गुजाय जागासिनो दङ। 2500 लादोंनो, खिन्थु 2500 लाखांनायनि उनावबो जिअ' टेगिं खालामाखै, फट' स्टे खालामनोहाय लिंहराखै। बिथाङा फैसा लानानै खारदों। बेबायदिनो जालांबाय थासिगोन बर'नि गेजेरावहाय। बहाबा थैलायसिगोन, बहाबा बुख्रुबलायसिगोन, बहाबा जौ जुवा गेलेनानै दादागिरि दिन्थिनानै गावजों गाव बुख्रुबलायसिगोन। मानोना बे सरकारा बर' रायजो राजानि थाखाय नोजोर होग्रा सरकार नङा। नोंथांमोना नायला। मिथिबाय दा? बे समाव जों खोनासंनोसै आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों। बे खोथाया स्पष्ट जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रीखौ जों खावलायबोदों। बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन। आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय, माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों, माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों, आसामनि कार्बि डिमासा आरो बड'लेण्ड बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा खुनु डिमट गैया। 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने NOC नो अबजेक्सन जोङो हरबाय होननानै बुंदों। फैयै फैयै
5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्थ्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विन्टार सेसन डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ आरो गृह सचिब गबिन्द महन बिथांखौ जोङो थांनाय आगस्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दोलन खालामगोन होननानै अलरेडि बे आगस्ट दानाव जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन बे जोंनि थांखि आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बिनि रिजाल्ट फैनाय बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि पास खालामनांगौनि जि आन्दोलन गणतान्त्रिक आन्तर्जयी जि आन्दोलन बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा कारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया एक्टियारावनो गैया बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार जोंनि आन्दोलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय बिथाङा सरकार दागोन बिथाङा सरकार सालायगोन बेजों सोमोन्दोआनो गैया आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दोलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दोलन खालामनो गोनां गैया बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन बिनि बेलायाव आं बेखौल' बुंगोन जायफ्रा अपोजिशन जानानैहाय बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना गोरोन्थि बुजिदों हारिजोंहाय जुदि हारिनि थाखाय खामानि मावनांगौब्ला सोरबा इउपिपिएल नङा सोरबा बिपिएफ नङा बेवहाय इउपिपिएल बिपिएफजों सोमोन्दो गैया आसाम सरकार आरो भारत सरकारखौसो जोङो नारसिननांगौ दा खामानिखौ मावाखै नालाय बेखौलाय नारसिनखानांगोनखा जुदि आसाम सरकारा नेग्लेक्ट खालामनानैहाय माबेबा जाहोननि थाखाय जोंनि बर'नि सायावहाय मावनांगौ खामानिखौहाय पेन्डिं खालामनानै दोनोब्ला अब्ला बेखौ नारसिननांगौ जुदि रावबो गैयाब्ला अब्ला बिसोरथ' ओरैनो दोनखागोन बेखौ जों साननाया मोजां ना बेवहाय बिपिएफ इउपिपिएलनि खोथा फैया दावरावा इउपिपिएलआबो खालामनांखागोन बिपिएफआबो खालामनांखागोन बेखौ मावहोनो थाखाय आरो मोनसे बाथ्राबाव आङो सासे बोरायखौ नुदों दे डिभाइड आसाम 50-50 नि बाथ्रा बुंदों बिथाङा आबसुखौहाय थांखिनानै इउपिपिएलखौ थांखिनानै बुंदों नाथाय बे बोराया एनडिएफबि ना बिएलटिनि ना पाब्लिक आं बेखौ मिथिया आर्मि टपि गानलायनानैहाय बाथ्रा बुंदों बिथाङा दा बेबायदि बोराय बैसोनि मानसिया मा गियान दङ बुंलाय डिभाइड आसाम 50-50खौ मा होनना बुङो इउपिपिएल बिपिएफसो दाबिदोंमोन नामा डिभाइड आसाम 50-50खौहाय बर' हारिया दाबियाखै नामा अब्लालाय नोंथांनि बायदिब्ला बिटिआरआवहाय नोंथाङा डिभाइड आसाम 50-50खौ बुंफैदोंब्ला अब्ला डिभाइड आसाम 50-50खौहाय एनडिएफबिफ्रानो मिस्टेक खालामबाय ना मा बुङो रायजोफोर एनडिएफबिआ नुखानानै मोनथिखानानै मानो आबसुजों थगायजानानै एग्रिमेन्ट खालामा अब्ला एनडिएफबिआसो थगायजादों नोंथांनि थाखायब्ला ना दा एनडिएफबि थगायजानायनि थाखायसो ना बेफोर जाथाया जानानै फैदों बड'लेण्डखौथ' मोनाखै होननानै मिथिखादों रन्जन दैमारि सारा अब्ला सोरखौथो दाय होनो सानबाय थाखो बे समावलाय दायनिगिरिया साफ्रोमबो बड' लिडारफ्रानो दिनैनि समावहाय नों बायदि बोराय बैसो जालायनानैबो इसिबां गियान गैयै बाथ्रा बुंनोहाय लाजियाखिसै नामा आं बेखौसो बुंगोन नोंथांमोना नाय ओरैहाय आं बेखौनो बुंदों इसिबां लासिंसिं बिसोरबायदि मानसिया आंनि नोजोरावथ' अब्ला एनडिएफबिआनो दायनिगिरि सोरबा आबसुनिबो नङा सोरबा बिपिएफनिबो नङा सोरबा बिएलटिबो नङा अब्ला एनडिएफबिआनो दायनिगिरि ना मा बुङो एनडिएफबिआ जुदि खर' दंखायोमोनब्ला बिसोरो बुजिखायोमोनब्ला
मानो आबसुनि दैदेनगिरि प्रमद बर'जोंहाय फिदिंजानांगौ? दा बिथांमोना एग्रि जानायखायसो ना आबसुआबो ज' लोगो जानानैहाय खामानि मावदों दा गोजोन सुक्तिनि थाखाय। बेयावथ' बड'लेण्डखौ जोंनो नांला होननानै बुङाखै, सा साज्रां बाथ्रा बुंनो नाङालै, मिथिबायना? ओरैनो गोदाव सोराव ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनो नाङा। रन्जन दैमारि सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनाखाबाय दा? दा जुदि बिथाङा गोसो गैयामोनब्ला बिथाङा एग्रिबो जानाय नङामोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। अब्ला रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।